नैबे भिडिअआ मा खालामनानै थानो साननानै मोनसे भिडिअ बानायनो सानबाय आं बैफोर कमेन्ट हरग्राफोरनि सायाव माखासेनि सायाव माने आदा थांफिनदो ओरै ओरै माबा माबि बुंनाय मेनलि आं बे भिडिअखौ हौवासा आरो हौवाफोरनि थाखाय बानायदों। आं साना जे आइ एम द बेस्ट, नाथाय आंनि बुजिनायाव दै सेंग्राफोर गोरोन्थि जायोबा अननानै लास्टआव कमेन्ट होबानो जाबाय। मानसिया अननांगौ गावनि आंगोखौ, नाथाय बेनिबो बांसिन दायथ' थायो बिमा बिफानि सायाव। खायफा बुंनो हागौ बिमा बिफा थागोन, सोरखौबा बुङो ना बिमा बिफाखौलाय सिगां गोसोखाङामोन माथो, सोर फिसा बेलाय गावनि बिमा बिफाखौ गोसोखाङो। जाय बिमा बिफाया इसिबां खस्थ'यै जोनोम होबाय, आरो जों साफ्रोमबो हौवासाफ्रा बुजिनानै लानाया गाहाम। बिमा बिफाफोरहा मोनसे गेदेर मिजिं सिमां थायो फिसाफोरनि सायाव, जे मोनसे समाव बे फिसाफ्रानो जोंखौ नायगोन, आदर लाहैफिनगोन, बा माबा मोनसे मोजां संसार खालामहैगोन, बेमार आजार जायोब्ला नायजानो मोनगोन दुखुआव सुखुआव। नैबे मिजिंखौ लानानै खाङो आरो फिसौ फिथाइ मोनोब्ला गोजोन न'खर जाहैगोन। गोबां एक्सेट्रा बिमा बिफाहा मिजिं थायो। नों बा नों सोरबा बिमा बिफा जायोब्ला नोंबो, ओंखायनो आं जेबो बुङा, आंनिया गोरोन्थिबा आं कमेन्ट खालामहोनो, ओंखायनो आंनि बुंनायफोरा कमेन्टफोरखौ रिप्लाइ होनांगौथ' दरखार गैया, खिन्थु आंनि बुजिनायखौसो आं शेयार खालामदों दायो। बे जाहैबाय जेनेबा नोंबो बिमा बा नोंबो बिफा जाबाय, मोजां गथ' मोनबाय, सानसे समाव नों आलो आलो खांलांबाय, दानिफ्राय नांगौखिनि होबाय, फोरोंबाय, फेदेरबाय दुखु खस्थ'जोंबाबो। मोनसे समाव सोरखौबा मोजां मोनबाय, नोंनि फिसाया मोजां मोननायाबो गाज्रि नङा, हाबाबो खालामबाय। बै समाव जुदि नोंनि बिहामजोआ बा बैयो नोंनि फिसाखौ गावनि गोसोबायदि जाजोबजानो लुबैबाय, जेरावबो नोंनि फिसानि जेबो खोथा सलिया, अधिकारबो गैया, रावनिबो न'खरखौथ' रावबो नुवा नालाय, हमनानै ला बिदि जाबाय, बायध'था जाबाय, नोंसोर आलाय सिलाय जाबाय बिमा बिफाया बा जों। नोंनि फिसाखौ बै सोरबा हिन्जावा गावनि गोसोबायदि जाजानो लुबैनानै, बै हिन्जाव सोरबाथ' साननाय नङा जे आं हौवाखौ आन्दाराव दोनग्रा नङा, दोनाखै, नाथाय गाव लांनानै लाहैबाय, गावनि गोसोबायदि खालामबाय। अब्ला नों बिमा बिफा, नोंनि फिसामोन, नोंनि फिसाखौहाय बिदि खालामहैबाय, एसेबाबो दुखु मोननाय नङाना? नैबेखौ कमेन्ट होग्रो, जाय कमेन्ट होलाबाय थादों जात बेखौ कमेन्ट होग्रो अननानै। आं गुरैसो सोंदों, मानोना साफ्रोमबो बिमा बिफा, जेब्ला नोंबो बैबो बिमा बिफा जागोन, बयहाबो गावनि फिसाफोरनि सायाव मोनसे मिजिं थायो। नङाबा मिजिं गैयाबा फिसाखौनो खाङा जागौ माथो खांलाबायलांनो, नङा होमबा? बेखायनो नोंनि फिसाखौबो आं जेरै बुंदों बेबायदि, फाला बदलसो नालाय संसारा, ओंखाम फाला बदल राननाय बायदि, नोंनि फिसाखौबो बै सोरबा सिख्लाया गावनि गोसोबायदि खालामहैबाय। नों बिमा बिफा जानाय समाव नोंनि गोसोआ माबायदि मोनगोन? आं बेखौ सानो। फिसाफ्रा नोंगौ देरफुनाय समाव, लाइमोन समफोराव बिमा बिफानि गोजान थानांगौबो जायो मालाबा, सोरबा फरायनायनि थाखाय, न'खरखौ मोजां खालामलांनो मावनाय दांनायनि थाखाय। गासैखौबोथ' बिमा बिफानाव सोनारजोबनो हाया नालाय, खांखाबाय, जोनोम होबाय, बेनो धन्यबाद। नाथाय जोंहा मोनसे दायथ' कर्तब्य थायो होननानै आं सानो। बिमा बिफाखौ नायफिनथारनांगौ आरो नायनांगोन, मोजांबाबो गाज्रिबाबो, गोरों गोराबाबो गोरों गोरा नङाबाबो। दा बेखौहाय सोरबाया गोरोन्थि बुजियोब्ला आंहाबो बुंनो जेबो खोथा गैला। आरो मेनलि आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन, माखासे मानसि नुनो मोनो जोङो इसोरनि खोथा लायै बिराद मोजां बुजायो, नाथाय आजिखालिनि मानसिफ्रा बुजायनायखौ लाग्राबो नंला, आरो गोबां लाया।
आरो जाय बै इसोरनि खोथा बुंबाय थाग्रा मानसि बार बार आसलथे बिसोर रागाखौ जोंथावादां होननानै आं सानो। मानो होनबा इसोराथ' रागा जोंनो फोरोङा नालाय। आंनि बुंनाया गोरोन्थिबा रायलांनोबो हागोन, आंनि बुजिनायावसो दै। जुदि नों इसोर खालामबाय थारग्राबा नोङो बै सोरबा गाज्रि नुदोंबा नोंखौ सोरबा अयनाय खालामदोंबा बुंफिनग्राबाबो हजमसो खालामनो हानांगौ आरो बिनि थाखाय आर'ज गाबनानैसो होनो हानांगौ, बिनानैसो होनो हानांगौ। मानो होनबा नोंनो बिसार खालामनो इसोरा अधिकार होआखै। इसोर बुंबाय थाग्राफोरनि थाखाय मेनलि आं बुंदों। मानो होनब्ला जों नुनो मोनो गोबां मोजां लेक्सार होयो, गोबां मोजां इसोरनि खोथाखौ लानानै ओरै बुंगोन, इदि बुङाखै इसोरा बिदि माबा मोनसे थ्रोब बुंफिनदो नोङो फायार गावसो बांसिन रागा जोंबाय इसोर बुंग्राया। अब्ला नोंनि इसोर बुंग्राया अबाव थांखो? ओंखायनो बांद्राय इसोरखौ सिबियोबा गोसोजों सिबि, देखायनायजों नङा। आं नैबेखौबो सानो आरोना। आरो नैबे डाटा कमेन्ट हरग्राफोरनि सायावबो आं सानो जोंहा बिमा बिफाखौ नायनायनि दायित्थ' दङ। बेखायनो बाखि जेरै जागोन नुलांगोन, आं आंनि दायित्थ'खौ मावलांगोन, आं बेखौल' सानो। ओंखायनो कमेन्ट होग्राफ्रा एसेबाबो बुजिबायदां सानो आं। ओंखाम संनि रावबो गैया नालाय, मामा बाबामोनाबो माइ गायनाया फैयाखै ओजोंहाय, संनानै जाग्रोनोसै। जाजोबाखै नङा, नायग्रा गैयाना रावबो, आंबोथ' थाथेरनाय जाया। जेब्ला आइ आफा फैफिनो अब्लासो माखासे रुमखौ कमप्लिट बानायनोसै आं। बेनो आरोना, बुंनाया गोरोन्थि जादोंबा कमेन्ट खालाम।